Hey guys, welcome back to my channel. नोंथांमोना माबोरै दङ? आसा खालामदों गासिबो गाहामैनो दङ। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैगोन आङो नैबेयाव दायो सिबिं लांनो फैखादों आदामोनजोंहाय। ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। भिडिअ खालामग्राया नै बेसो मा जाखो अबाव बेराया नै बेसो थुदोंदां नै बेरे जायाखै आ मोनसे लांबावसै टट' गंसे लांखांबाय ओमफ्राय आरो नै टट' गंसे जाबावबाय ओमफ्राय टट' गंसे लानानै फैबावगौ आदा सासेया ओमफ्राय नै बियो मेंख्लं जाजोब्बाय थासुमलि जानानै आरो हरै दंबावसो बे आङो खनबा फेल जाबाय अ ओमफ्राय आङो फेल जाबाय ओमफ्राय आं रुवाथि थानोसै एबारनिफ्राय दे माथो खालामगोन सोरनाव रुवाथि थानो नोंसिनाव थाहैसै दे सोरनाव थानांगौ बरा मोनजासिगोन दे लासाय आखाइया मैलाथार मेंजोब्बाय एक्टर देलायखायो हनै बिसो सोर एक्टर बियो दै गैला लांबाय नै आयं जागोन दां आयंनोबो हरदो बरा जायो जालानो सिनस्रि साबावबायनो जों एथ' बुरजा जाबाय दहाय टट' गंसे लांखांबाय एथ' आलसिया बाब देद्लाद्रानो आयै लाबा गिंबायसो नारखोनांगौ हाखागोनदां एथ' एसेल' फिसालाया माबायदि नारखोनानै होदों हनै बेखौहाय आरो लांनानै बैयावहाय जाफैबावगोन ओमफ्राय नैबे गंसेया बुंखाबाय
जोब्बाय दायो न'आव थांसै मेंबाय मेंदों ना मेंखा आयौलै बेसेबा गोबाव जाबायमोन बिदि मावनो मोनैया आजा दैया हट माला थाबथा जोब्बाय दै लोंनाया गोजां बोथोरनि गस्ला लाबोदों जोङो सानदों मोनालांगोन सिबिंखौ हाखाङाखैमोन नालाय मोनालांगोन साननानै जेकेट लाबोबाय नोंलाय मानोथो गानदों गावनानो मा मा लाबोदों ना ओमफ्राय बे मोनसेया मा बै माबायाव सोदो बार लड जाबाय गंनैबो थांबाय जोङो दाना थाबायलांनांसिगोनसो बे जायगाया बैग्रि बारि गोजा बैग्रि बागान दालां मोनसे मोनगोन हनै जोंहा सानैजों थाबायलांनांसिगोन दायो नै न'आव सफैबाय बेनिफ्राय हनै बाजैजों आदाजों हानगासिनो दङ आरो नैबे आलु बारि ओमफ्राय ओरै जोंनि मैगं बारि हेलौ लोगोफोर दिनैहाय सिबिंखौ हानानै लाबोखांबाय बेनिफ्राय न'आव रोगानानै लाबोखांबाय ओमफ्राय दिनैहाय खलान लिरनो नागिरदों खलान लिरहैनोसै आया आलाबा हरना हरा नों आंनो गोथाव थानिसा ओरना हरसाय खमला जाग्रोना लानोसै दिनैसो दख'ना गानबाय आं खमला जाग्राफ्रा हाय दे थानिसा हाय होन हाय बेयाव गोबोरखि होनानैहाय दैजोंहाय लगायनानै नैबे सेरखाजों संसोबाय नै बेखौ आखाइजों लगायैनि मा होनोलाय सेरखाजों संसोबाय दावदै मोनजाबाय सना ओनावजाय थानिसा थानिसा नोंसिना मा गामिमोनलाय गलं गोथाव दावदैया सोरेवा आनै लिरखांजोब्बाय बिराद सान्दुं गगाबो मोनदों गाराङा बोरैबा खोनालायदों जानो हागौ गगाबो मोनदों ओमफ्राय नै बिनिफ्राय थिम लिरखांजोब्बाय बिराद गरम जाबाय नैलाय सिबिङा दा बियो रानोब्ला बेलासियावहाय सिबिंखौहाय फेहेननानै होसिगोन स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आङो सिबिं फेहेननायनि भिडिअखौ होनो हानाय नंला मानो होनोब्ला सिबिंखौथ' मारा होआ नालाय बेखौहाय फोराननानैसो
फोराननानैसो रानज्रिं होनानैसो हुकेनजों खायैसो सिबिङाथ' गबोयोसो नालाय ओरैनो गावनो हारसिं गबोखायो आरोना हुकेनजों खायबाय थानानै ओमफ्राय मारा होनाय जाया नालाय ओमफ्राय आङो बिनि भिडिअखौ लाबोनो हानाय नंला ओमफ्राय बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलायदो आरो बेल आइकनखौबो अन खालामनानै अलाव थुनानै लाबानो जाबाय स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आसा खालामो बयबो गाहामैनो थागोन बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय